आंनि गथ'आ गावनि नाजानाय जोंनि सेस्था आरो भगबाननि अननाय बिटिआर आरो आसामनि रायजो राजाफोरनि आशीर्बादाव आंनि गथ'आ दिनै गावनि नाजानायजों एपिएससिनि 48 रेंकआव पास जानानै डिएसपि साख्रिखौ मोनदों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा जोंनि जाथिया जौगानांगौब्ला लेखायानो फार्स्ट आरो जोङो लेखाखौ गोसो होनानै फरायनांगौ आरो फरायनायाथ' फरायगासिनो दङ। मोजां मोजां गथ'फोर दङ। आसल खोथा बिमा बिफायाबो एसे गाइड होनांगौ। गाइड होयोब्लासो गथ'आ फरायनायाव रासिन मटिभेटेड जायो आरो लोगोसे जोङो जाथिया जौगानांगौब्ला जोंनि बे दानि उन्दै उन्दै फरायफुनाय गथ'फ्रा बिदिनो जौ लोंनाय देन्दाय सोबनाय आफिं जानाय ओमफ्राय बेफोरबायदि निसा जिनिसखौ जोङो टटेलि नागारनांगौ आरो जोङो अब्लासो फरायनायखौ जोङो फरायनो हागोन। दा ओंखायनो लोगोसे बिमा बिफा बिथांमोनखौ एसे मोजां गाइड ला अब्लानो गथ'फोरनि नाजानाय बिमाफोरनि थुलुंगा होनायाव जाहैगोन गथ'आ मोजां उथ्रिसारनो हागोन।